साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे नोंथांसिम गोख्रै जबनि नटिफिकेशना सहैयो। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ बर' जब निउस चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। जोंहा शास्त्र सिमाबलनिफ्राय रिक्रुटमेन्ट फैनानै दंफैयो, बेनि बागैनो आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो आंनि मोनसेल' रिक्वेस्ट, नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै ला। मानो होनबा आं बेबायदिनो जबनि आपडेट होयोबा नोंथांमोनसिम माने गोख्रै नटिफिकेशन मोनहैनो हागोन नोंथांमोना। आं दायो जागायनोसै गुबै टपिकआ। जोंहा बे SSB नि फुल फर्मखौ होनो शास्त्र सिमाबल होननानै। बेहाय माखासे भेकेन्सि केरिकुलार होनाय दं, बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। बेहाय आरो बिनि माखासे सेलारिबो होखानाय दङ जोंहानो। बे नोंथांमोना बे SSB नि रिक्रुटमेन्टनि थाखाय नोंथांमोना लेभेल 3 नि जोहै नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन। 21,700 निफ्राय 69,100 मान्थलि सेलारि नोंथांमोना मोननो हागोन। बेहाय सेलारिखौबो होनाय दंखायो। बे SSB निफ्रायनो फैदों अफिसियेल नटिफिकेशना। बे माखासे पस्टनि नाम होनाय दङ, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बेहाय गोबां पस्ट होनाय दं, गासै जोंहा टटेल पस्टआ 574 दङ। बेहाय माखासे नामबो होनाय दङ, नेम अफ पस्ट होनाय दं। नै नाम्बार 1 फर्मआ बे नामानो जाबाय जोंहा कनस्टेबल ड्राइभार फर मेल अनलि। बेहाय माखासे गोबां होनाय दं आरो नोंथांमोना बेफोरखौ नायबानो जाबाय। बेसेबां ST नि थाखाय बेसेबां पस्ट दङ, SC नि थाखाय बेसेबां पस्ट दङ, बे ड्राइभार पस्टआ OBC नि थाखाय खैजन दङ, EWC नि थाखाय आनरिजार्भफोरनि थाखाय बेसेबां दं, नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय। बे गासै गोबां होनाय दं आरो जेनेबा 6 जनसिम गासै माबाखौ होनाय दं, पस्टनि नामखौ नेम अफ पस्ट होनाय दं आरो नोंथांमोना बेखौ मोजाङै नायजोबबानो जाबाय। आं दायो गिबियाव नोंथांमोननो खोन्थानोसै इडुकेसनेल क्वालिफिकेसन। नोंथांमोना जेबो माबानाङा आरो प्रब्लेम खालामनाङा, बेखौ जेनेबा नोंथांमोना डाउनलड खालामनानै नटिफिकेसनखौ नायग्रोबानो जाबाय। लिंकआव माने होखादों आरो आङो माबाखौ, बिनि नटिफिकेसनखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बेखौ डाउनलड खालामनो हागोन। बे अफिसियेल नटिफिकेसनखौ आं गिबियावनो दायो नोंथांमोननो इलिजिबल क्राइटेरिया, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि फरायनाया बेसेबां जानांगोन, इडुकेसनेल क्वालिफिकेसना, बेखौ आं नोंथांमोननो गिबियावनो खोन्थानोसै। जोंहा फार्स्ट पस्टनि नामा होनाय दंमोन कनस्टेबल ड्राइभार अनलि फर मेलमोन। हौवासाफोरनि थाखायल' बे जबनि रिक्रुटमेन्टआ कनस्टेबल ड्राइभारनिया। बे मेलफोरनिल' होनदों आरो बेहाय जोंहा एजआ माने बैसोआ जानांगोननो 21 इयार्स। 21 इयार्स जाथारनाय जानांगोननो। बिनिफ्राय 27 इयार्सनि 21 निफ्राय 27 बैसोनि गेजेराव थानाय गासिबो एप्लिकेन्टआ माने केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन। बिथांमोना जाथारनांगोननो जोंहा मेट्रिक पास जानाय जानांगोननो, माने 10th पास जानाय बिथांमोनानो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोननाव थाथारनांगोननो ड्राइभिं लाइसेन्स। नोंथांमोननियाव ड्राइभिं लाइसेन्स थायोबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। जोंहा मोनसेया कनस्टेबल लेबरेटरि एसिस्टेन्ट, बेनि थाखाय बैसोआ जानांगोननो 18 बोसोरनिफ्राय 25 इयार्सनि गेजेराव थानाय गासिबो एप्लिकेन्टआ बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। इडुकेसनेल क्वालिफिकेसना बिनि थाखाय होनाय दङ, बिथांमोनाबो माने बिथांमोननि थाखायबो मेट्रिक पास जानायानो एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना नांफागोननो सार्टिफिकेट थाफानांगोननो लेबरेटरि एसिस्टेन्टआव। बे लेबरेटरि एसिस्टेन्ट कर्सनि नोंथांमोना माने सार्टिफिकेट थानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थार्ड नाम्बाराव जोंहा कनस्टेबल भेटेरिनारि होनाय दङ। बेनि गासै माबाया एजनि रिक्रुटमेन्ट होनाय दं। 18 बोसोरनिफ्राय 25 इयार्सनि गेजेराव थानाय गासिबो एप्लिकेन्टआ बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। क्वालिफिकेसना होनाय दं, इडुकेसनेल क्वालिफिकेसना 10 होदों माने मेट्रिक। जायफोर बिथांमोना 10th पास माने मेट्रिक पास बिथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय माखासे एक्सपिरियेन्स बिदों, 1 year एक्सपिरियेन्स इन ट्रिटमेन्ट अफ डिफारेन्ट स्पिसिस अफ एनिमेल्स। बे एक्सपिरियेन्स बिदों, एक्सपिरियेन्स गैयाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। माने बे कनस्टेबल भेटेरिनारि बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना 10th पास माने मेट्रिक पास जानाया। आरो मोनसेया जोंहा थार्ड नाम्बाराव होनाय दङ कनस्टेबल आइआ फर फिमेल अनलि। बे कनस्टेबल आइआ माने हिन्जावसाफोराल' बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना 18 बोसोर जाबाय। बिनिफ्राय 18 बोसोरनिफ्राय 25 इयार्सनि गेजेराव थानाय गासिबो एप्लिकेन्टआ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। हिन्जावसाफोरा बिथांमोननि थाखाय क्वालिफिकेसना जानांगोन मेट्रिक पास, माने जायफोर बिथांमोना 10th पास जाबाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे 8 एग्जामिनेसन पास जानाय जानांगोन, सार्टिफिकेट मोननाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे 1 year एक्सपिरियेन्स बिदों, एक्सपिरियेन्स गैयाबाबो जागोन, नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगोन। नाथाय नोंथांमोना बे 8 एग्जामिनेसन पास जानाय जाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बे कनस्टेबल आइआनि थाखाय हिन्जावसाफोरा। जोंहा ओमफ्राय
नैबे पस्टआ कनस्टेबल्स कारपेंटर प्लाम्बार एन्ड पेन्टार होनदों बेहाय पेन्टार होनदों बेहाय एसआ जानांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय 18 बोसोर जानाय जानांगोन बिनिफ्राय 25 इयार्सनि गेजेराव थानाय गासिबो एप्लिकेन्टआनो केन्डिडेटनो एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोना मेट्रिक पास जानाय जानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन बे 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स बिदों रेस्पेक्टिभ ट्रेडआव ओमफ्राय सार्टिफिकेट बिदों जेनेबा नोंथांमोना सार्टिफिकेट थाबाबो जागोन 1 इयारनि बे इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट नोंथांमोना बे 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानायबानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नङाबा नोंथांमोननो बेहायनो डिप्ल'मा 2 इयार्सनि डिप्ल'मा थानायबाबो जागोन इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट बेहाय नोंथांमोननि बे अर होदों आरो बे मोनब्रै जायखिया अर होनाय गोजा बे मेट्रिक पास जानाय जानांगोन जायखिया ओमफ्राय डिप्ल'मा नङाबा 1 इयारनि सार्टिफिकेट इन्डास्ट्रियेल ट्रेनिंआव थानाय जानांगोन अब्लानो नोंथांमोना बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय बे नैबे लास्ट मोनसेया कनस्टेबल कुक वेजारमेन बारबार बे गोबां होनाय दं आरो गार्डनार एन्ड कुबलार होनाय दं बेहाय बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय 18 बोसोर जानाय जानांगोन बिनिफ्राय 23 इयार्सनि गेजेराव थानाय एप्लिकेन्टआ एप्लाइ खालामजोबनो हागोन बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पास जाथारनांगोन माने 10th पास जाथारनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेजों लोगोसे 2 इयार्सनि वर्क एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन 1 इयार सार्टिफिकेट कर्स फ्रम ए रेकगनाइज्ड इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट 1 इयारनि मोनसे सार्टिफिकेट नांगोन इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूटनि नङाबा बे भकेल इनस्टिट्यूटबो होनाय दङ 1 इयारनि एक्सपिरियेन्स जानाय जानांगोन बे नङाबा नोंथांमोनाव डिप्ल'मा थाबाबो जागोन 2 इयार्सनि इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूट बे होनाय दं ओमफ्राय मास्ट क्वालिफाइड ट्रेड टेस्ट बे माखासे होनाय दंखायो नोंथांमोना माने डिप्ल'मा थानाय जानांगोन 2 इयार्सनि इन्डास्ट्रियेल ट्रेनिंआव ओमफ्राय नङाबा 1 इयारनि सार्टिफिकेट थानांगोन नोंथांमोननि बे इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्यूटआव अब्लासो नोंथांमोना बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेनोमोन आरो बे माखासे डिटेल्स होनाय दं बेसेबां बेखौ माबाफोर जबनि गावबागाव पस्टनि थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ मा रिक्रुटमेन्ट नांगौ मा सार्टिफिकेट नांगौ बे गासैबो डिटेल्स होनाय दं जोंहा बे फार्स्ट नाम्बारनियानो मोजां आरो माने एप्लाइ खालामनो थाखाय कनस्टेबल ड्राइभार बे गासिबो मोजाङानो गोजा जायफोर बिथांमोना ड्राइभिं लाइसेन्स दं बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बिदिनो एक्सपिरियेन्स बिदों एक्सपिरियेन्स गैयाबाबो जागोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दाना आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ खोन्थानो नागिरदों बेहाय होनाय दङ जोंहा 3rd नाम्बाराव लास्ट डेट फर रिसिभ अफ एप्लिकेसन होनदों जोंहा बेहाय होनदों द क्लोजिं डेट फर रिसिभ अफ एप्लिकेसन विल बी 30 days फ्रम द डेट अफ पाब्लिकेसन अफ एडभार्टाइजमेन्ट इन एमप्लयमेन्ट निउस बेहाय ओरै होनदों आरो जेनेबा जेब्ला निउसआ ओंखारना फैगोन आरो निउसआ जोंहा फैगोन उइकनिफ्राय ओंखारगोन माने फैगोन सप्तानिफ्राय जोंहा बे अनलाइन एप्लाइआ सोलिगोन होनदों बे फैगोन उइकनिफ्राय अनलाइन एप्लाइ सोलिखांनानै 30 daysसिम थागोन माने मास मोनसे थागोन बे अनलाइन एप्लाइआ बेसेबां होनदों आरो डेटखौथ' मेनसन खालामाखै माला बे निउसआ ओंखारना फैगोन बेखौ आङो जुदि फैयोबा नोंथांमोना नेक्स्ट उइकआव भिडिअ खालामनानै खोन्थागोन नोंथांमोना बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौ दाबायनानै ला आं आपडेट खालामबा नोंथांजों नटिफिकेसन सहैनायनि थाखाय बेखौनो होनदों आरो नेक्स्ट उइकनिफ्राय जोंहा स्टार्ट जागोन ओमफ्राय बे नेक्स्ट उइकनिफ्राय स्टार्ट जानानै 30 daysसिम थागोन अनलाइन एप्लाइआ बे माखासे डिटेल्स होनाय दंजोबो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय बेहाय माखासे फिनि स्ट्राक्चार होदों जेनेबा नोंथांमोना अनलाइन माबा एप्लाइ खालामनाय समाव फिस होनांगौ नालाय बेखौ माखासे डिटेल्स होनाय दं आरो सोर होनांगौ सोर होनाङा आनरिजार्भ EWS एन्ड OBC बिथांमोननि थाखाय एप्लिकेसन फिस हिसाबै माने अनलाइन फिस हिसाबै बिथांमोना लादों 100 रुपिस लादों आरो अनलाइन एप्लाइआव बिथांमोना 100 रुपिस होनांगोन ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST एक्स सार्भिसमेन फिमेल केन्डिडेट्स आर एक्जेम्प्टेड फ्रम पेमेन्ट अफ फिस बिथांमोना माने एक्जेम्प्टेड दोनो बिथांमोना माने एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव फिस होनांगौनि गोनांथि गैया बिथांमोना फ्रिनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बेनोमोन आरो नोंथांमोननि थाखाय माने माखासे फिसनि स्ट्राक्चारफ्रा जायफोर बिथांमोना SC ST माने जोंनि बे माबायाव थानायफ्रा आसामाव थानायफ्रा बांसिन SC STआनो जायो दा बर'फ्रा बेखौ माने नोंथांमोना फिस होनांगौनि गोनांथि गैलिया आरो नोंथांमोना फ्रियैनो एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन माने एक्जेम्प्टेड आरो पेमेन्टआ जोंहा बेनिमोन माखासे डिटेल्सफ्रा नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ गिबियावनो डाउनलड खालामग्रोबानो जाबाय बे नटिफिकेसन डाउनलड खालामनायनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै वेबसाइटआव मोनगोन मोनसे बे वेबसाइटआव गासिबो होनाय दं आं डिटेल्सखौ होनाय दंजोबो नोंथांमोना बेहाय थांनानै मोजां नायग्रोजोबबानो जाबाय बिनि उनाव नटिफिकेसनखौ नायग्रोदो बिनि उनाव बे गासिबो माखासे नाम दङ पस्टफोरनि ओमफ्राय टटेल भेकेन्सि होनाय दङ नोंथांमोना बेफोरखौ गासिबो नायजोबनो हागोन बेनिमोन लोगोफोर दिनैनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो हाबानो जाबाय हाजासे जाहाथे गुबुन केन्डिडेटफ्राबो एप्लाइ खालामनो हायो
चेनेलाव गोदान फैदोंबा आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेल आइकनखौ दाबायना ला जबनि आपडेट मोननो थाखाय। बेनिमोन लोगोफोर गोजोन्थों।